खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफ्रा फारियै गुवाहाटीआव मैयानिफ्राय जागायबाय एडभान्टेज आसाम 2.0 खौ साननैनि हाबाफारिजों खुंनाय बे एडभान्टेज आसाम 2.0 खौ बेखेवनानै होयो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मख'नो गोनांदि एडभान्टेज आसामाव आधानि ग्रुपआ बाहागो लानानै कौटि रां आसामाव इनभेस्ट खालामगोननि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। गौतम आधानिया एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानानै 50,000 कौटि रां आसामाव इनभेस्ट खालामनो फोसावदों। फोसावनाय बादियैब्ला आधानि ग्रुपआ आसामाव बिरखं गाथोन, एर'स्टे, नोगोर ओनसोल, गेस रानथिंनाय, ट्रेन्समिसन, सिमेन्ट आरो लामा हान्थामेलानि इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांहोनायनि थाखाय आसामाव 50,000 कौटि रां इनभेस्ट खालामगोन। बेनि गेजेरजों आसामखौ रांखान्थियाव गोगोम खालामगोन आरो आसामखौ जौगाखांहोनायाव मदद खालामगोन होननानै बुंदों आधानि ग्रुपनि चेयारमेन गौतम आधानिया। बर' हारियाव सासे फावखुंग्रि मेरिना बसुमतारी बिथाङा अबथिरायै जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोलनि सिङाव थानाय जामुगुरि गामिनि बिफा अशक बसुमतारी आरो बिमा अनिमा बसुमतारीनि आंगो फिसाजो मेरिना बसुमतारीया देहानि जेंनाजों सैनांनायाव दंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथांजोआ जोबथायाव जिउ नागारनो गोनां जाबाय। बर' हारियाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव बिथांजोनि जिउ गोमानाया थारैनो खहा जाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला मेरिना बसुमतारीया बिएखौ उथ्रिसारनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लायाव सासे जाखांफुनाय फावखुंग्रि महरै मिथिसार जानाय। बिथांजोनि अबथिरायै जिउ गोमानायाव कार्बि आंलं बिसानि थाखाय गिदिर मोनसे खहा जानानै थाबाय। कार्बि आंलं बिसाया बिथांजोनि जिउ गोमानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गोलाव सम बर' हारिनि थाखाय नांबोनाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव गावनि बेसेनगोसा समफोरखौ बर' रायजोनि थाखाय बाहायबोनानै गावखौनो सेक्रिफाइस खालामबोनाय बारग' एनडेबि बिथाङा पबित्र बर'। आथिखालाव बिथाङा प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैसोना दं। रांनि आंखालाव नांगौबादि फाहामथाय लानो हायाखै। दिनै बिथां पबित्र बर'आ रायजो राजानिसिम खुलुमनानै गावनि फाहामथायनि थाखाय जेसे हायो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। लोगोसेनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनिसिम आरज गाबहरदों। जेब्ला बर' रायजोनि थाखाय आलादा रायजो सोरजिनो थांनायाव बिथां आथिखालनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीजोंनो थानानै बिथांनि दैदेननायावनो केडार महरै थानानै गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ गोबां हेफाजाब होबोदोंमोन आरो आलादा रायजो नागिरनायाव गावखौनो बावसोमदोंमोन। मानगोनां रायजोफोर बिथाङानो दिनै राहा गैयै थासारियाव दं। नोंथांमोना जुदि सानोब्ला स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बार आरो स्केनाराव नोंथांनि हानाय बादि सहाय हरनो हागोन। बिटिआर सरकारा क'क्राझार गार्लस कलेजाव फरायसाफोरनि थाखाय केरियार काउन्सिल हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादों। बे केरियार काउन्सिलिं हाबाफारिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरा जेन जिउआव गसंथाना थानो हायो। जिउआव जेन फैलार जाया। सरकारि साख्रियानो जा प्राइभेट साख्रियानो जा एबा जिउआव माबा मोनसे नङा माबा मोनसे बिजनेसब्लाबो मावनानै गावखौ गसंथाना थानो हायो। बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। कसुगाव हालामाव दैदेन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां गोदान सावथुन थैनो रोङै बर' सावथुननि शुटिंखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय। बे थैनो रोङै सावथुनाव रमान्टिक, एक्शन, कमेडि आरो ट्रेजेडि बेफोर गासैबो थागोन होनना बुंदों थाख्लाय नार्जारिया। बे गोदानै दिहुनजानो गोनां बर' सावथुनाव डाइरेक्शन महरै सुबरन, प्रडिउसार महरै दैदेन, एक्शन डाइरेक्शनाव थाख्लाय आरो बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै उबल नार्जारी, फावखुंग्रि महरै फ्लरिना मुसाहारिया फाव खालामगोन। बे सावथुनखौ बयबो रायजो राजाफोरा अनसायगोनखौ आसा खालामदों थाख्लाय नार्जारिया। हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया सासे गोरों मानसि। गासैयावबो खोथा बाथ्रायावबो रोंखा राखा। नाथाय मा जागासिनो दं इएम रनजित बसुमतारीनि बिफानाव? थारैनो मा जागासिनो दं प्रमद बर' दैदेननाय फरेस्ट रेन्जआव? थारैनो उदालगुरि हालामाव जौगानायनि खामानिया बन्द जानानै दं नामा? मानि थाखाय बाला अन्थाइनि क्वारिफोरा बन्द जानानै दं उदालगुरियाव? बेनि सायावनो बिक्रम दैमारिया रायजो राजानो फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। बिथाङा बुंदों इएम रनजित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव उदालगुरि जिल्लायाव बाला अन्थाइनि क्वारिफोरा बन्द जानानै दं। मानो बन्द जानानै दं? जुदि उदालगुरि जिल्लायावनो अन्थाइ बालानि क्वारिफोरा बन्द जानानै थायोब्ला उदालगुरियाव जौगानायनि खामानिया माबोरै जागोन?
सासे बेक्तिया न' लुनोबो बाला अन्थाइ मोनाब्ला माबोरै न'खौ लुगोन? थारैनो बे थासारिया उदालगुरियाव मानो जादों? बिक्रम दैमारिया फोरमायदों दि आतानु बड ठाकुर मुंनि सुबुङा उदालगुरि जिल्लायाव जेसेबां अन्थाइ महलफोर दं गासैखौबो केस होना दिनदों। बिनि थाखायनो गासै महलफोरा बन्द जानानै दं। रन्जित बसुमतारिया सासे गोरों मानसि, नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टआव दिनै बायदिसिना जाथायफोरा जागासिनो दं। माब्लाबा बिथांनि डिपार्टमेन्टआव मैदेरा समायना सिख्लाखौ गाथारलाङो, माब्लाबा बोराय बुरिखौ गाथारलाङो, माब्लाबा सोरनिबा माइ माइरं धोन सम्पति न' बांफोरखौ सिलिंखार खालामलाङो। बेबादिनो खनले खनले रन्जित बसुमतारिनि डिपार्टमेन्टआव गाज्रि जाथायफोरा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जागासिनो दं होनना बुंदों बिक्रम दैमारिया। मख'नो गोनांदि सासे मानसि आतानु बड ठाकुर बिथाङानो दिनै प्रमद बर' दैदेननाय रन्जित बसुमतारिनि डिपार्टमेन्टखौ केस होनानै बन्द खालामनानै दोनदों। थारैनो रन्जित बसुमतारि, प्रमद बर' बिथांमोना डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हादोंना हायाखै? डायलग आरो बिथांमोननि बिबुंथियानो फोरमायो दिनै बिथांमोना गासैबो फेलें जानानै दं होनना गोख्रोङै बुंदों बिक्रम दैमारिया। खैलाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिजुलियाव बड'फा गोजोरथियारि सालायनाय मावथांखि आरो समाज सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव गाहायै बगिजुलि गामियाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरा बर' जानानैबो बर' राव रायज्लायै एबा बर' रावखौ रायज्लायनो रोङै बर' रायजो राजाफोरखौ लाफानानै गुवारै सावरायनाय जादों। जाहाथे बर' जानानै बर' रावखौ आगोलाव रायज्लायनो हायाखैमोनब्लाबो दानिफ्राय बर' रावखौ रायज्लायनांसिगौ होननानै खावलायनाय जादों। आथिखालाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो दोलोआ माबोरै मानसि बोनो हागोन बेनि थाखाय बायदिसिना लब दिन्थिनानै मानसिफोरखौ जयनिं खालामगासिनो दं नामा? आरो माबा मोनसे मोनगोननि आसायावसो जेरावनो मोनो बेयावसो जगदान जागासिनो दं नामा? थारैनो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनगासिनो दं दि माब्लाबा UPPLनिफ्राय फैफिननाय, माब्लाबा BPFनिफ्राय फैफिननाय। बेबादिनो माखासे सुबुंफोरखौ BPF दोलोनिफ्राय 3 लाख रांजों लोगोसे 30 बिगा साहा बागान बानायना होगोन होननानै जगदान जाहोदों होनना गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। थांनाय 15 जानुवारियाव सा 15 सुबुंफोरा बे सुबिदाखौ मोनगोननि आसाजोंनो जयनिं जाहैदोंमोन। नाथाय जयनिं जानायनि उनाव नुबाय BPFआ सिङाव जेबो गैया, बेनिखायनो फैफिनबाय UPPLआव। जों 15 जन जिहेतु ग्रुप जों जयेन जाहैदोंमोन, जोंनो खोथा होदोंमोन बिथांमोना 3 लाख फैसाजों लोगोसे 30 बिगा हा साहा बागान खालामना होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन। दा बे हिसाबै जोंहाबो माखासे बिक्ति हिसाबै जोंहाबो माखासे बिदिनो सोलिनायनि खेथ्रआवहाय बिदिनो एसे सुबिदाफोरखौ मोनगोन नामा बेखिनिखौ जोङो सिन्था खालामनानै थांनाय जादोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै नुबाय जों जयेनबो जाबाय, जयेन जानायनि उनाव जों नुबाय BPF हिसाबै BPF सिङाव जेबो गैया। नाथाय बेखौ बुंनांगोन जे जिहेतु बिरखां नार्जारिया माखासे सिङाव गावहा मा दङ, दिनै बियो मोनसे जों जे गोबाव बोसोर एबसु मावबोनानै दिनै एक्स वार्कार जानानै जोङो सोरबा फेमिलि जाबाय, सोरबा माबा जाबाय, बे हिसाबै जों सार्भिस होनाय हिसाबै जों दा जेनेबा एबसुनि मावनांगौ बिबाना 2 बोसोर, थेवबो जोङो बाहाय जोङो 3rd फेज मुभमेन्टनिफ्राय जों मावबोनानैहाय बिबान लाबोनानै दिनै जोङो सोरबा फेमिलि जानाय हिसाबै सोरबा माबा जाबाय, बे हिसाबैहाय जोङो दिनै जिरायथ'नाय बादि जाबाय। दा बे हिसाबै जोङो दिनै जोंनिनो जाय मोनसे समाव आंनिनो लोगो, आंनि गाहाय नेहाथारि जानानै बिथाङा प्रेसिडेन्टमोन, बे समाव दिनै जोंखौनो माने दालाल राज बादि बिथाङा खालामनानैहाय जोंखौ बेबादि मोनसे गोथौ हाखराव खोख्लैहैदों आरोखि। दासिमनि थाखाय बेसांखिनियानो। थेंक इउ स' माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो।